आब' रजे नै लाइजाम सोरनि बाबु? आदा बिदिन्थानि थांसै आब' थादो मासि बिलाय आयै आदा बिदिन्थानो ना बाजै रैसुमैया लाइजाम हरदों नै। सोर रैसुमै बिलाय? आदा बिदिन्थानि गोसथोनायनो। आदा बिदिन्था मा जाखो रजे? नों आंनो मा होनो दे? आं नोंनो बाजै रैसुमै हरनाय आपेल लाबोदों। रैसुमै? बाजै रैसुमै नो। आब' आदा बिनानाव लाइजाम हरदों नै। आं थांसै दे आब'। जागोन दे। ला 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 ला। स्टाडिफ्रा मोजां सोलिदों दा नोंथां? सोलिगासिनो गेजेरावनो। रैसुमैनालाय माथो खबर? मोजाङै सोलिदों दा रमान्टिकफ्रा? औ माथो रायलायनायखौ नुथाराब्रा आंलाय। नङा माने धोत गोसो थोलायनानै रायलायनो राजुआ बोरै जानोब्रा। आइजोआनो एफा मोजां सानसोदों नोंनो। हनै बिदिन्थांना बुरैया फैगौ। मोजां ना आदा फुंखा? दं बिनानाव। आदानियालाय? दं। रायलायदोंलै नोंस्रा आंहा मेजर क्लास दं। थादो थांसै। आदाना क्लास गैथ'वा नामा? ओहो गैथ'वा। नोंहालाय? दंमोन। मानोथो लाहैदिया? ओरैनो थुदोना आदा इयाव जिरायहैदिनि। थुना। थौ। आदा मा? नों आंखौ लोगो मोनबा मानो रायदावा दे? लोगोफ्रा थानायखाय गोसो जाब्लाबो राव होनो हाया रैसुमै। नंगौ नामा? थै बिदि नङा। रैसुमै मा? नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंनो दे। सोंना। नों आंनि माखौ नुनानै नोजोर नांखो रैसुमै? गासिखौबो आरो बयनिख्रुइ बांसिन नैबेखौ आदा। नाथाय नोंनि बिमा बिफाया जोंनि गोसो गोरोबनायखौ बजबनानै लागोन ना? मानो बजबा जानो आदा? मानोना आंदि सासे गोरिब न'खरनि फिसा। बिदि दा बुं आदा, मोजां मोननायाव दोनि गोरिबनि बाथ्रा फैया। हे माला बिदिन्था क्लास लायासै नामा? लायासैलै। आं थांनोसै आदा। मालाय सेंग्रा मुहिथारबाय नामा? क्लास थास लानो गोसो गैलायला? है नोंबो फै थांदिनि। थु। नै बिफा जाहालाय रैसुमैखौलाय माथो खालामबावनांगौ जाखोनो? नोंहाथ' बे बिजामादैनि जिंगायानो जोबनो रोंलिया। ओजोंहाय आरो फिसा हिनजावानो देराखै लावाखै। थेवबोहाय सासेल' फिसा मेगन सिगाङावनो सानो हयै बिलायाब्ला बैसो जायाखै होननानै थाबाय थाब्लाबोथ' जायाना। नै नोंस्रालाय मोखां नायलायलाय मा सावरायलायदोंसै? ओरैनोहाय गय जाथावथाव आइ रैसुमैनि बाथ्रा सावरायलायनायानो जों। जिरायबावनो। दे नोंसोर थाथ'लायदो, आं एसे लान्थामोननाव थांना फैनि। जिरायफै। नै आब' माथो नोंसाजोआलाय हा हु गैजा रोङै न'खरजों गोसोथोलायलायोनो? नोंनोलाय सोर बुङासै? बयबो होनबा बुंसोलायो माथो। नंखायथारहाय बांसावनाय बाथ्रासो बेफोरो। नायहाय आब', देनां बाथ्राया थारैनो जामारोब्ला नोंसोरसो देलां सोफै खालामजागोनहाय। ए आंहा माइबो लामदोंमोनहाय आब', थादो थांसां। दा दाउआसो जाजोबथारगोन बियो। बिदिन्था
मा आं मानोबा कलेजाव फैनो गोसो गैया जालांथारबाय। मानो? मिन्थिया, आंनि गोसोआ मानोबा लिरनाय फरायनायाव जिरायथारला। थै, नों बिदि दासान फुंखा। जों जोंनि गोसोखौ हमथानानै गिदिर डिग्री लानायासो जोंनि मावनांगौ हाबा। बाथ्राथ' नंगौ बिदिन्था, फरायसा जिउआव गोसो हमथानायानो गिबिसिन मावनांगौ हाबा। नाथाय फरायब्लाबो दाबायदियाव साख्रि बाख्रिखौनो मोननो थांला माथो। नोंस्राथ' जानो लोंनो दंखायो फुंखा। साख्रि बाख्रिनि बाथ्राखौ नों मानो दानो सानदों? साख्रि गैयाब्लाथ' मानसिया जिउ खुंनो हायोना। नाथाय नों बिदि साननायखौ गार फुंखा। नों गोसोखौ हमथा। जागोन, आं आंनि गोसोखौ हमथानो नाजागोन। नै माथो समाबो जाबायलाय, थुदो क्लास लाहैदिनि। थुदो। फै। नै बिदिन्था सिखाद' माबार सानजौबाय। माथो दाबो सिखारदिया बिदिन्था? नै रजाय, बै नोंदानो साया हैफै। आदा सिखाद'। आदा नै बाजै सुमै फैदों। बिदिन्था, नोंलाय माथो सोरबा रैसुमैखौ मोजां मोनोनो? सोर बुङा आयै? आइबो बुङाखै, आफाबो बुङाखै। नायहाय फिसा, मालायनि फिसाखौ लाबोनानै देनां जाहोनो हायाब्ला मानसिफोरजों बुंजानाय जागोन। रैसुमै आइ, बबाव थांनो ओंखारदों आइ? लोगोफोरजों बाजाराव थांनो आयै। थाब फै दे, बोथोरा बारा मोजां नङा। दे आयै। ने फैनाया बावबाय नामा? एसे बावबाय, 20 मिनिटसो जाबाय। लेट जानायनि थाखाय सरि आदा, आं लोगोफोरजों थांनो होननानैसो थगायबोदों। नंगौ नामा? थगायसुलिया। थै आदा, आं नोंखौ सानसे नुवाब्लानो थानो हायि जालांबाय। आं नोंखौ अराय सम खाथियाव मोननो लुगैयो। है, नों गोसोखौ इसिबां हगारसारनो नाङा रैसुमै। जों जोंनि गोसोखौ दबथायनांगोन ना। नंनायाथ' नंगौ आदा, नाथाय आं आंनि गोसोखौनो बुजिना मोनला। आंनि हालोदाबो नोंनि बायदिनो रैसुमै। नाथाय आं जोंनि इयुन जिउखौ साननानैसो। ओइ, नोंहा मा सानो सानबाय था। रैसुमै, नो बेखौ नायनायसाय। मा बियो आदा? आसाम? औ, मोजां ना? नोंनि थाखाय गानना नायसाय। नोंनो गानहोना आदा। हर बिदिब्ला। जोबोर मोजां नुदों रैसुमै, जोबोर समायथारदों। नंगौना आदा? नोंथ' आंनो होबाय, आं दा नोंनो नेरसोन महरै मा होनो हाबावनो? नै थै, नोंहा रैसुमै, नों आंनो दिनै होथारनांगोन।
दोखो दोखो नोंखौ गोसो थोनाया मोथो मोथो नोंखौ मोजां मोननाया मानि हेंथा सना मानि हेंथा सना मानि हेंथा सना मानि हेंथा सना दोखो दोखो नोंखौ गोसो थोनाया मोथो मोथो नोंखौ मोजां मोननाया मानि हेंथा रोजे मानि हेंथा रोजे मानि हेंथा रोजे मानि हेंथा रोजे दोखो दोखो नोंखौ गोसो थोनाया मोथो मोथो नोंखौ मोजां मोननाया मानि हेंथा रोजे मानि हेंथा सना हाजार सुथुरा हेंथा होआ मानो हानाय नङा सना नोंखौ लांनो आंनि आखाइनिफ्राय हाजार नोंखौ गाज्रि बुङा मानो हानाय नङा रोजे नोंखौ गारनो आंनि आंगो जिउमाया हे हे आंनि आंगो जिउमाया बेसेबा गुवार जोंनि लानाय थांखिया बेसेबा गोथौ जोंनि अननायनि लैथोआ दोखो दोखो नोंखौ गोसो थोनाया मोथो मोथो नोंखौ मोजां मोननाया मानि हेंथा सना मानि हेंथा सना लैथो लैथोमा दैनि दाहाराबो हानाय नङा सना बुखारलांनो जोंनि अननायनि बान्दो जोंनि अननायनि बान्दो जावलिया सिमरिनाय बारहुंखायाबो हे हे हानाय नङा रोजे बुखारलांनो जोंनि मिजिंनि देरा जोंनि मिजिंनि देरा दोखो दोखो नोंखौ गोसो थोनाया मोथो मोथो नोंखौ मोजां मोननाया मानि हेंथा रोजे मानि हेंथा सना कार्डफोरखौ जाजोब्बाय ना जाबजोब्बाय बस बिदिब्ला बिनि सायाव गासिबो अन्थाइ जाबजोबनानै होदो जागोन बस बे ट्राकखौ बबेयाव फाथायहरनांगौ बस बे ट्राकखौ नोंसोरो 2 नम्बर गाथियाव लानानै थां जागोन बस हनै गुरु नोंनि बाजैया बिदिनोथा जोबोद समायथारदों माथो हिन्दी सावथुननि हिर' हिर'इनफोर बायदि नुलायथारदों सासेया लाइजाम हरबाय आरो सासेया लाइजामखौ बिसिनानै ओभारटेक खालामनानै होबाय वाह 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 बेसे मोजां फावथिना आरो नों
बिदिन्था मोजाङै दंना नोङो बिदिन्था